बर' माहारियारि फरायसा आफाद आरो बर'नि मोनफ्रोमबो फ्रन्टेल अर्गानाइजेशन्स जेरै अल इंडिया बड' पिपल्स नेशनल लीग फर बड'लेण्ड सेपारेट स्टेट जोंनि मानगोनां एक्स एमपि सानसुमा गुमुर बसुमतारी सारनि दैदेननाय आरो बर' राइटार्स एकाडेमिनि मानगोनां राजेन बसुमतारी सार बिथांनि दैदेननाय आरो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम मानगोनां मार्कुस बसुमतारी सार बिथांनि दैदेननाय आरो जोंहा अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि मानगोनां डक्टर दिनराज बसुमतारी सारनि दैदेननाय आरो जोंहा सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटि जोंनि मानगोनां गजेन हाज'वारि सार बिथांनि दैदेननाय दा जों बे गासैबो फ्रन्टेल अर्गानाइजेशन्स आरो बेजों लोगोसे बनसुनि दैदेननायाव नैबे जोंनि नैथि खलब बड'लेण्ड सोमावसारनाय जोंनि नैबे निउ दिल्लीनि जन्तर मन्तराव बे दिनै 5 तारिख एप्रिल 2023 आव जागायजेनबाय दा बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मेन उद्देश्य आलादा रायजो सोरजिनाय आन्डार आर्टिकल 2 and 3 टु द कन्स्टिटिउशन अफ इन्डिया बेनि सायावनो जोङो नोजोर बोनानै जोंनि बे डेमनस्ट्रेशन 6 घन्टा डेमनस्ट्रेशन प्रग्राम आरो बे डेमनस्ट्रेशन प्रग्रामनि गेजेरजों जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आरो इउनियन स्टेट मिनिस्टार रामदास आठवले बिथांमोननो जों मोनसे मेमोरेन्डाम जों दैथायहरनाय जागोन आरो बे मेमोरेन्डामनि गेजेरजों बे आर'जलाइनि गेजेरजों जोङो जोंनि बर'फोरनि जे समयसा बर'फोरनि आलादा रायजो सोमावसारनायनि जे मेन उद्देश्य जे थांखि जों मानो मोननांगौ जों गिबि ट्राइबेल जों गिबि जोंनि बे सा सानजा भारतनि जोङो दिनै बेनि सान्स अफ द सयल जों बिनिनो थागिबि फिसा हिसाबै जों दिनै जोंनि हाखौसो जों डिमान्ड खालामफिनदों जों गुबुननि हाखौ डिमान्ड खालामाखै जाय हाखौ जोंनि भारतनि संबिधान आर्टिकल 2 and 3 नि गेजेरजों जोङो दिनै मोनखानांगौ बेखौसो जों दिनै डिमान्ड खालामनो फैदों आरो बेनि गेजेराव जोङो दिनै गासै जों गोजोननाय मोनदों जिहेतु जोंनि मैखोम गोदान लाइमोनफ्रा जिहेतु आलादा रायजो सोरजिनाया दाबो जोबाखै आरो गोबां जोंनि गेदेमा रायजो राजा बिथांमोन आरो जोंनि मानगोनां गावबुरा बिथांमोनजों लोगोसे जोंनि इन्टेलेक्चुवेल्सफोर आरो जोंनि जे नेशनेल फेडारेशन अफ स्मॉलर स्टेट जोंनि मानगोनां कमार सार बिथांमोन आरो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशननि वुमेन्स विंनि आफादगिरि मेडाम जोंनि दौरि बिथाङाबो फैदों जों मैखोम भाबै बाहागो लाफैदों दा बेवहाय जोंहा गोजोननाय दं दि जोंनि बर'फोरनि जि मोनसे लं स्टेन्डिं डिमान्ड जि मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमां आरो जे बे बर'फोरनि जे जाय मानसिफ्रा मावरिया जानांबाय रान्दि जानांबाय बिथांमोननि जि आसा बिथांमोननि जि सिमां गेदेमा बर' हारिनि जि सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि बे जोंनि थांखिया दासिमबो थांनानै दङ आरो भारत सरकारा आरो आसाम सरकाराबो दिनैनि बे डेमनस्ट्रेशनजोंनो आरो बे मोनसे जों मेमोरेन्डाम गथायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोनहा मिथिफिननो मोनबाय जे आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ दासिमबो बर'फोरनि गोसो गोरबोनिफ्राय जोबाखै होननानै आलादा रायजो दा बड'लेण्ड आलादा रायजोआ जेब्लानाखि जाया मानो जों जेसेबांसिम जों बे बर' माहारियारि फरायसा आफादजों जगदान थानानै जों खामानि मावगोन अब्लासिम जोंनि बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि सोमावसारनाया मोनफ्रोमबो पार्लियामेन्ट सेसनाव बे जाबाय थागोन दिल्लीनि बे जन्तर मन्तरावनो दा जोंनि दिल्लीनि जे मोनसे खेबनै थांनाय 2022 नि 8 आगस्टआव जों नैबे एखे जायगायावनो जों धरना होनानै जारिमिनारि जोङो बे जोंनि निउ दिल्लीनि थानायाव जों जोबजादों नाथाय बे जोंखौ गोसो गोरबोआव बांसिन थुलुंगानाय होदों जोंखौ साहस होदों बे बिग्रायनायनि जे मोनसे माने जोंनि थाखाय स्ट्रेंथ होदों बेखौ लानानै आरो फिन खेबसे जों बांसिन गोसो गुदुं जानानै गोसोआव जोङो गोरा मोनसे माबा लानानै साहस लानानै जोङो दिनै आवगायबोफिनदों गोबाव समनि बड'लेण्ड बेहाय जों मोनसे बुस्थु नुबाय गुबुन हारिफोरा बे बर' हारिखौ
बे सोमावसारनायाव नाख्रेबबोबाय थानाय आरो गुबुन गुबुन खायदाजों गादबबोनायखौ जों नुनो मोनदों दाबो बिदि खालामनो नाजायोबा नोंथांमोना मा राव लायो एक्चुअलिटी बे जिनिसा दानिल' नङा बै समनिफ्रायनो जाबोदों जाय बिथांमोननि नासयनाय नाख्रेबनाय जाय बिथांमोननि बिमा फिसा गरायनि बादै जे बेबहार खालामनाय दा बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि बै समनि दैदेनगिरिफ्रा बे असमियाफोरजों थानानै बे आसामाव थानानै जों संसार जानो हानाय नङा जे बिथांमोननि नासयनाय नाख्रेबनाय गादबनायाव जे बर'फोरनि थामोनथा राव हारिमु बर'फोरनि राजनितिक अधिकार बर'फोरनि हाहुनि अधिकार बेखौ जों लानो हानाय नङा होननानै दिनै आलादा रायजो सोमावसारनायखौ जों बै समनिफ्रायनो जों बे जाहोननि थाखायनो जोङो दिनै लाबोनांदों आरो दिनै नोंथांमोना नुनो मोनदों दानि समावहाय आसामाव बर' रावा 2003नि बिटिसि सुक्तियाव मानगोनां बिएलटि बिथांमोनजों जेब्ला सुक्ति जादों भारतनि संबिधानाव 8 शेड्युल नेशनेल भाषा हिसाबै बिथांमोना गनायदों नाथाय बे नेशनेल भाषाया दासिमबो आसामावहाय दिनै कुनु बिथांमोननि असमिया भाषा जाय बिथांमोननि असमिया भाषायाबो 8 शेड्युलाव दङ राष्ट्रीय भाषा समानजों मोनथाय मोनाखै बिनिफ्राय बिथांमोननिफ्राय जोङो सेकेन्डारि भाषा जों एसोसिएट लैंग्वेजजों जों मोननो हादों दा बैफोरबो दिनै ओरैबायदि मोनसे महर लानो थांबाय बे बर'फ्रा असमिया भाषा रोङाब्लानो दिनै साख्रि मोननो हाला दानो दिनै जों बुजिनांगोन दे मेघालया मिज'रामफोर बायदिया दिनै जेब्ला बिथांमोननि भाषा ट्राइबेल भाषा मिज' खासिफोरनि गार'फोरनि जायफोरनियाव नारसिनदोंमोन असमिया भाषा बे समाव बिथांमोना बिग्रायनानै बै जाहोननि थाखायनो आलादा रायजो मोनदों स्मलर स्टेट अन द बेसिस अफ लैंग्वेज लिंगुइस्टिक बेसिसआव बिथांमोना मोननो हादों दा बेखौ जों दिनै नोजोर बोनांगोन बे बर'फ्राबो दिनै बिदि थासारियाव जों बिथांमोननि सिङाव थाबाय थायोब्ला खुनु जोङो दिनै जोंनि उदांस्रिखौ जों मोननाय नङा दिनै भाषायावबो जों बर' राव असमिया भाषा जोङो दिनै रोङाब्ला बे बर'फोरनि बर' भाषाजों फरायनाय इंलिश मिडियामाव फरायनाय बर' गथ'फ्रा मा जागोन अब्ला जों पिएचसिफ्राव जों नांनो हानाय नङा अब्ला जोङो दिनै बे मोनसे बिराद गिदिर इनजास्टिस दा बेखौ अभारकाम खालामनो थाखायनो जोङो दिनै आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ नागिरदों आरो बैफोरबायदि नाख्रेबनाय जोंनि बर' ट्राइबेलफोरनि गेजेराव बै असमिया मानसिफोरनि जि मोनसे पलिसि बेनिफ्राय जों जेब्लानाखि जों आलादा रायजो सोरजिया जों आलादा रायजो मोना आसामबो गावनो हाया अब्लासिम जोङो दिनै बेफोरबायदि जेंनायाव जों थाबाय थानांगोन जोंनि बर' गेजेराव दासिमबो माखासे संगठनफ्रा गोदान रायजो दानायनि मोनसे कमप्लिट गैया होनना बुंनो हायो दा बर' रायजो राजाफ्राबो माखासे बे खोथाखौ लानानै माने दाबो बर'नि बिदियावहाय माखासेफ्रा जगाजग जाफाखै गैखाया दा बे बेलायावहाय दा जोंनि बर'फोरनि गेजेराव जोंनि बर'फ्रा बुंनो थाङोब्ला जों हाजोनि जि ट्राइबेल मानसिफोर दं बेनिफ्राय कनसियास जानाया जों एसे उनाव जादों मानो होनब्ला जोङो दिनै बै ट्राइबेल हाजोनि बिथांमोननि जि मोनसे इउनिटि गावसोरनि जि मोनसे पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेशन बिथांमोननि राइट्स अट'नमि बिथांमोननि जि बिथांमोननि कनसियासनि उनावसो जोंनि बर'फ्रा दिनै बिथांमोना आलादा रायजो मोनखाङोब्लासो जों सांग्रां जादों दा बेखौ नायनानै दासिमबो जोंनि बर'फ्रा दिनैबो जोंनि माखासे बर' इन्टेलेक्सुयेल्सफोरखौनो होन बर' माखासे रायजो राजाखौनो होन दिनै बिथांमोना दासिमबो पलिटिकेल कनसियासआ दासिमबो गैया बे दिनै बिथांमोना दिनै भारतनि संबिधानखौ भारतनि माखासे आयेनफोरखौ भारतनि जारिमिन भारतनि नेम निथि आयेनखौ बिथांमोना दासिमबो मोजां बुजिजोबनो हाया बिथांमोना सानदों बे लिडारफ्रा गावसोरनि सोरबा लिडारफ्रा पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय जाहाथे माखासे खोथा बुङो बे दिनैनि दिनाव बे बर'लेण्ड सेपारेट स्टेट जितु डिमान्ड बेखौ दिनै माने क्राइटेरिया गैया एबा दिनै जाथ'वा बे जिनिसखौ लानानै रायजोफ्रा माखासे कनफिउजनाव थायो नाथाय जों बन्धुनिफ्राय बेखौनो जों क्लियार खालामनो लुबैदों बर' हारिया भारत सरकार आसाम सरकारजों जोङो दिनै जुजिनानैसो एलपि स्कुल दिनै स्कुल गंसे मोनदों दिनै हस्पिटाल गंसे मोनदों जोंनि बर'फ्रा जोंनि बर' लाइमोनफ्रा मुंख्लं जायामोनब्ला जोंनि बर'फ्रा दिनै अन्थाइजों खुबैथार जायामोनब्ला दिनै जोंनि बर' हिन्जावफ्रा रान्दि जानाङामोनब्ला जोंनि बर' गथ'फ्रा दिनै मावरिया जानाङामोनब्ला जोंनि गेदेमा जोंनि एनडिएफबि बिथांमोना हाग्रा बंग्रा सिलायै लानानै दिनै दावहा नाङामोनब्ला जोंनि एक्स बिएलटि बिथांमोना हाथियार लानानै हाग्रा बंग्रा
दिनै जाथिनि थाखाय थामोनथानि थाखाय दिनै बिथांमोना सेक्रिफाइस खालामामोनब्ला दिनै जों बे अबस्थायाव थानाय नङामोन। जोंनि भारत संबिधानाव आलादा रायजो सोरजिनायखौ दिनै बोखावनो थाखाय बिथांमोना राजि जाया। नाथाय भारतनि संबिधानाव लिरनाय दङ दि दिनै मोनफ्रोमबो थागिबि मानसिफ्रा बिथांमोना दिनै गावसिनि मोनथायनि थाखाय राजनितिक अधिकारनि थाखाय दिनै गावसिनि थांनानै थानायनि थामोनथा हा हुनि रैखाथिनि थाखाय राव भाषानि थाखाय बिथांमोना दिनै नांनानै दिनै मोनसे आलादा रायजो मोननायनि दिनै मोनथाय दङ। दिनै इउनाइटेड नेशन्स डिक्लेरेशननि माबायावबो दिनै थागिबि बर' ट्राइबेल एबा गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रा गावनि निजे खुंथायनि थाखाय निजे गावनि थांनानै थानायनि राजनितिक अधिकार निजे खुंथायखौ लानो थाखाय जोङो मोननांगौ अधिकार दङ। जोङो दिनै नाङालासिनो जों जिरायनानै खुनु मोनसे जिनिसखौ जों मोना। जों नुनो मोनदों दि बर'फ्रा मोनसे गोथार थांखि लानानै आलादा रायजो सोरजिदोंमोन, सोरजिनो थाखाय दावहा नांबोदोंमोन, सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बिएससि बिटिसि आरो नै दानि बिटिआर। नाथाय मोनसेल' थांखि आलादा रायजोसोमोन। नाथाय जोंनि लिडारफ्रा स्ट्रं नङैयाव दुरबलाव दिनै बिथांमोना सोरबाया सारेन्डार जानांबाय, सोरबाया गोसो गैयाब्लाबो सारेन्डार जानांबाय, सोरबाया आखाइ दिखांबाय, सोरबाया मेंबाय, सोरबाया दिनै राजनितिक माने मुलाम्फानि थाखाय उन खारनानै जोंनि माखासे माबाखौ बर'नि सिमांखौ खालामबाय। दा बेवहाय जोबनानै थांबाय। नाथाय जोङो दिनै आलादा रायजो जाया होननानै जों जिरायनानै थानांगौ गैया, जों मोना होननानै जोङो सिरि थानांगौ नङा। जोङो जेब्लानाखि जोङो आलादा रायजोखौ जों आवाज होनानै भारत सरकारखौ कम्पेल खालामा नारसिना अब्लानासिम जों जेबो मोननाय नङा। जोंनि थांनानै थानायनि अधिकार थामोनथानि अधिकारखौ जों मोननाय नङा। जोंनि दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जिथु मोनसे लं स्टेन्डिं डिमान्ड बड'लेण्ड सेपारेट स्टेट, दा बे सेपारेट स्टेटआ दिनै फैनानै दि जोङो दिनै मोनगोन बे नङा। गोबाव सम जों फैनांगोन, जों खस्थ' लानांगोन। नाथाय जोंनि भारत सरकारखौ जों पार्लियामेन्ट सेसनबा जों फैनानै जों बिथांमोनखौ रिमाइन्ड खालामनांगोन। बिथांमोननाव बारे बारे जोङो मेम'रेन्डाम होनांगोन, बिथांमोनखौ जों प्रेसार खालामनांगोन। अब्लासो जोङो दिनै जोंनि खुद्रिनायखौ बिथांमोना खोनासंनो हागोन। आरो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि डेमनस्ट्रेसन दिल्लीनिल' नङा, गोबां आदब खायदाजों जों माबोरै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट एबा बुरियाक्रेट्सफोरखौ जों प्रेसार होनो हागोन, नैबे अंगखौसो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जों स्टेप लानो थांगासिनो दङ।